कभिड-19 नि बेरेखायै जुजिनायाव भारत सरकारनि आयुष बिफाना सोलेरखौ गोख्रों लाखिनो थाखाय मोननैसो जुजिनायनि राहा फोसावदों। बेखौ राव सोलायना होनाय जादों। सरासनस्रा राहाफोरा जाबाय जेब्लाबो दै गुदुं लोंनो खावलायदों, सानफ्रोमबो 30 मिनिट योगासन, प्राणायाम आरो ध्यान खालामनो थाखाय खावलायदों। संनायाव हालदै, जिरा, दुन्दिया आरो सामब्राम गुफुर बाहायनो थाखाय खावलायदों। आयुर्वेदिक बेराम होबथाग्रा गोहो बांहोनाय राहा गिबियाव खावलायदों। फुङाव 10 ग्राम बिबांनि साबोनब्रास जानांगौ। डायबेटिस गोनांफ्रा गोदै गैयै साबोनब्रासखौ बाहायनांगौ होननानै खावलायदों। नैथियाव मुलियारि लाइफां एबा थुलुंसि, जालुक, दालसिनि, गोरान हाइजें, गोरान आंगुर गलायदेरनाय सानसेयाव खेबसे एबा खेबनै साहा लोंनो थाखाय खावलायदों। गोनांथि बादि थावनाय जखानि लेबु बिदै एबा गुरदै गलायना लोंनांगौ होनना खावलायदों। गोनांथि बादि थावनाय जखानि लेबु बिदै एबा गुरदै गलायना लानो हागौ। थामथियाव साहा सामुसजों खावसे जखानि हालदै गुन्दै 150 मिलि गुदुं गाइखेरजों गलायनानै सानसेयाव खेबसे नङाब्ला खेबनै लोंनो थाखाय खावलायदों। बेफोरनो जाबाय आयुर्वेदिक राहा। बेनि दारै जों कभिड-19 नि बेरेखायै जों गावनि सावस्रिखौ गोख्रों खालामनो हागोन।